Yes! Finally I've got it! Yeah! Nih, si गिदिरसिन आरो एबार ना मार इन्टारेस्ट लेवना सेवना जाजोब्बाय आरोना So hello everyone, welcome back to my channel. So दिनै आं मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय नोंथांमोननिसिम. So कन्टेन्ट आंहा जेबो नङा माने आं दिनै खुसिया बोननो फैदों. So नोंथांमोना नायलांदो खुसियाखौ माबोरै बोनो आरो माबोरै दिहुनो बेखौ. So let's get started guys. बारा गोबाव खालामला स्टार्ट खालामनोसै. नायलांबाय थादो. थ' नैबेबायदि सोनाय जायो आरोना खुसियानि गुदुं. हो? अरगोन दे माबाखि नों माने इखो तालाहि गादोबा नागिरबाव ताला बै मेनाव बबेखिनियाव गादोंमोन फिसा दं आरोना गोरलै गोरलै बिदियाव अरनो नागिरा माने So finally जों दायो मासे मोनजेनबाय आरोना खारगासिनो आसोला बेखौ ओरै हमनोसै नै Yes finally I've got it मासे मोनलायबाय आरोना नै खारगासिनो माने बेखौ बोननानै नङा आरोना बुरनानै जोबनाय जादों लेन्जाव हायनानै नैबे फाइनालि नै गाता मोनसे आरोना बोनगासिनो दा फाइनालि खुसिया हरबाय आरोना नै बोलांगासिनो सिङाव दा बेखौ आं थिखांनो हागोन ना माने फैगोन ना फैया बेखौथ' बुंनो हाला जेबो दा बायदियाव माने फिसाबो थायो नालाय बांद्राय मोजां जानो नागिरा माने स' नायदो लासैनो बोबोनि बेजों फैनायालाय नै मोनलायबाय मासे जोंना माथाम जाबाय आरोना गखाबायबो नै हारसिं गखायो जोंना बोरसिया देन्जारखा माने माथाम जाबाय नैबे मोनसे गुदुं आरोना खुसियानि आं दा बेयाव सोना हरलायनोसै
माने दाबायदिनिखौ एसे बुरखायनांगौ जायो आरोना फिसा थायो माने अरनो नागिरा एसे नेथाबनांगौ जायो अरासै आरोना बे मासेया फिसाफोर दङ दां थांलाय फैलाय जागासिनो माने फैयाखै जानो आरामबाय था आं माने एसे गोजान दंमोन आरोना सासे लोगोआ माने मासे मोनलायबाय आं बेखौ लायनो थांगासिनो आरो नोंथांमोनहाबो माने चेनेलखौ आंनि साबस्क्राइब खालामनो दाबाव भिडिअखौ लाइक खालामनो दाबाव कमेन्ट खालामनो दाबाव नायलांबाय था लोगोफोर दा मासे मोनलायबाय लायनो थांसै टटेल जों माबा ओमफ्राय बे मोननायजों 6टा जाबाय आरोना माने मिडियाम थायो गुदुङा थ' आं बेखौ नागिरगासिनो बेयाव दा फैनानै नायफैसै लायग्रोना फैनि माने बोथिया नाहा थाहैगोन नालाय हारसिं गलांखायो आरोना दोनबाय थाजायाबो स' बेखौथ' हमनानैबो लाखिनो हाया फिस्ला बुस्थु स' लाखानाया गाहाम ओमफ्राय मोननायनि उनाव गलांफिनबा एसे डिस्टार्ब जायो आरोना आफसोस जायो जेनेबा नायलांबाय था नै लेवनागासिनो मोनदोंबाबो फिसा फिसा आरोना बुस्थुआ माबा गिदिर जायाखै बेयाव गिदिर जाखाया माने बोरैबा फिसा फिसाथार नै लेवना सेवना जिबौ बायदि नुनाय जिबौ नङा दे खुसियासो खुसिखौ खनसे मोननानै फिसा फिसा जाबाय माने लोगोफोरा आंनाव मासे हरलायबाय आरोना नै आं बोगासिनो मोसौ बोनाय बायदि बोदोंब्रा बेखौ आं गबोनसै नै गबोनसै गबाय नुदोंना नै नै माने तामाम इन्टारेस्ट आरोना सान्दुं गोसाबाबो जेबो अरजाया माने बिराद इन्टारेस्ट बे बुस्थुआ ओरैबायदि हिट माने बोननायाव जाबाय गोदाव सोरावलैबाबो र' बख'नानै लाग्रोनोसै माने दाबायदियाव एखे गुदुङावनो मोनसे गुदुङावनो मानै थाखायो आरोना नैबे दासो जास्ट आं इयाव बोनखांदोंमोन बेयाव हरफिनलायबाय नै इयाव बेयावनो हरफिनलायबाय नै बोलांगासिनो नै दिरुंखौ लांगासिनो मार इन्टारेस्ट आरोना ओरैबायदि इन्टारेस्ट माने खुसिया बोननाया सान्दुं गोसाबाबो हाब्रुबाबो दैबाबो जेबो अरजाया आरोना बोगासिनो र' बेखौ थिखांग्रोनोसै आं फैगासिनो नै गबोनसैलाय 1 2 3 सौबोनाय बायदि बोनांगौलै 1 2 3 1 2 3 1 2 3 4 5 6 7 8 9 Yes! Finally I've got it! Yeah! नै एसे गिदिरसिन आरो एबार ना मार इन्टारेस्ट र' बेखौ सोना लाग्रोलायनोसै एक्चुवेलि जोंना दासिमबो माने फोथाराव दैयानो जायाखैना आरोना थेवबाबो माने ओंखारबाय आरोना खुसियाफोरा दै जानो दंबावो नै दाबो जेबोआनो जाथ'वाखै गोरान थेवबाबो बे गोरानावनो होगासिनो आरो जोंना गोरानावनो ओंखारदों जोंना खुसिया तामाम इन्टारेस्ट लानांबाय था नोंथांमोनहाबो दसे बोनबावनोसै समाबो जाबाय एसे सान्दुंआबो दुंबाय थ' लानांबाय था मासे अरसिलायबाय आरोना बख'लायनांसिगोन इया बेसेबा गोलाव लांखादों गबोनो मोनलाय हेंगानो हरबाय गेजेर ससेयाव बिदिनो जायो आरोना खायसे माने फिसा गोनां बिदि थानायफोरा माने मोजां हरनो नागिरा गेलेनो लुगैयो स' बिदि एंगारना हरना लांनानै गोजाननिफ्राय तामाम लांखायो लांनानै सल' एंगारना हरो फैदो थांबाय दे आरो थांबावगोन फार्स्ट टाइम मासे मिस जाबाय आरोना मिस बानायगोन ना बानायाखैमोन नै मोनलायबाय मासे फिसाद्राय नङा आरोना एसे लरब मिस बानायगोन साननानै बानायाखैमोन आं भिडिअखौ फैबाय आरो ना आसोला तामाम हिट
नैबे जायगायावनो मासे होलायबाय माने गुदुंसो माने थाखाय नालाय अरखायो आरोना मासे अरखांनायनि मासे गुबुन मासे नै लांगासिनो द्रुद बोनानै मार इन्टारेस्ट बे मोनसेखौ फुरा नायदो बारद्राय लांबायलै अरखाबाय देबो ना गिदिंग्रा जागा दङ टार्निं दङ माला बाय गोदोर माबायाबो गोदो माला बाय गोदोरलै एसे गोदोरसिन गबाय नामालाय मिथिखागौरा बे गोदोरसिन होननानै बे मासेया देरसिन आरोना आंनियाव हेबजोबनो हागौ गबाय नै बे मासे गुदुंसेयाव मानै नै बिदि आरोना खुसिया दा मा इन्टारेस्ट आरो एख' खस्थ' गैयालासिनो ओरैनो आरोना एकदम इजि ओमफ्राय नोंथांमोन खानाखौ माजों मोन्दों होनबा नैबे बोरसि आरोना बे बोरसि माने हाथाइ गैया जों बानायनाय गावबा गाव बानायना लानायसो आरोना बे बोरसि ओमफ्राय बेयाव खानस्रि गिदिरखौ सुयो बेनो आरोना स' गाइस फाइनालि जों माने खुसिया बानायनायखौ दोनथ'बाय आरोना मा होनो बेखौ समाबो जाबाय ओमफ्राय सान्दुंआबो गोसा जाबाय ओमफ्राय बांद्राय माबाबाय थानायाबो मोजां नङा माने बांद्राय सानसेनो बिदि राजा जानो थानायाबो मोजां नङा स' लासै लासै आरोना बिसोरबो थांनानै थानांगौ जोंनियाबो माने गोरोन्थि जायो आरोना समाव बिसोरखौ माने दासान्दि माने बिदै थानाय फिसा थानाय बिदिखौ बोनखांनानै जाफैनाया बे एक्सुवेलि गोरोन्थि थेवबाबो जों माने मानसि जाथि नालाय बुजिया बुजिनानैबो बुजिया माने ना स' नायलांबाय था दासो फैगौ नै फैनो गोसो गैया आं दिनै ओमफ्राय ओरैनो न' सिङाव साननैसो थाबाय दंमोन नालाय गोदाव सोराव थानानै आंबो फैनानै बिदिनो बोनबाय मोनाखै नङा जेनेबा मोनदोंबो फिसा फिसायैनो जेनेबा फिसा बांद्राय गिदिरबो नङा माने बि जायगायावनो मानोबा गिदिर जाखायालाय बुस्थुआ माने फिसा मोनखायो आरोना फैगौफ्रोमबो जों बोसोरफ्रोमबो बिदिनो माने फिसाल' मोनखायो बांद्राय गिदिरखौ मोना आरोना बेयाव बांद्राय गिदिर जाया बेना खुसिया नैबेनो आरोना गासिबो गोथां गोजा मासेबो थैयाखै फुरा लेवना सेवना जागासिनो नै दाङैलायसिनो दा मलनो संनानै ओमफ्राय नैबे आरोना जोंना आगजुआ बे जों गावनो बानायनानै लानाय आरोना जायखिजाया साइकेलनि स्पकजों नङाबा साथानि गुनाफोरजों बिदि बानाय जायो ओमफ्राय बे हाथाइ गैया आरोना जास्ट ओरैनो फदबनायनिल' स' थांसै आरोना फाइनेलि जों थांबाय थानोसै न'आव थांनानै दुगै बेखौ मा खालामनाय जायो नायनोसै टटेल 10थासो मोनदों आं 10थासो ओमफ्राय फिसा मासे दं आरोना बेजों 10था जानो ओमफ्राय सानैजों नालाय माने 10था फुरा गिदिर खालामनो सानदोंमोन मोनाखिसै आरोना लास्टआव सान्दुङा दुंबाय माने सान्दुङा दुंनानै दैफोरा गुदुं जाबा बिसोर अरा सिङाव थाङो स' बिदिनो स' नायलांबाय था न'आव थांग्रोनोसै जायगाफ्रावबो डेन्जारखानै फुरा रायेल बारस'ग्रा होननाया एन्टारटेनमेन्ट ब्रादारा बिदिसो लेवना सेवना जाजोब्बाय आरोना स' गाइस भिडिअखौ माने बांद्राय गोलाव खालामला भिडिअआ बेखिनियावनो थाथोंसै दिनैनि भिडिअआ बांद्राय गोलाव जालांगासिनो स' थाबैनो लोगो मोनगोन गोदान भिडिअजों लोगोसे स' टिल देन बाय बाय